Oke. Cậu nào đi, cậu đi. Шли. Làm vậy. Ơi, bố cao vợ. Cái gì bố không được? Ê, bố nào cả tụi bố. Thôi. Mami. Ey, Gamsat. Are Bonto. Dinoi, be जोंनि रुवाथि श्रीमती आगै सनायखौ हमख्लब खालामनांगौ। बिनिफ्राय आंजों हाबा होनांगौ। आं हिनजावफोरनि दख'नाखौ जोनायसो मोनोलै। हिनजावफोरनि खानाय गोलावखौ आङो बुहुद बायदि मोनोलै। ओइ, नों जानजियाव हम, नों आखाइयाव हम, आरो आंबो आखाइयाव हमगोन। थुलै बिदिबालाय। फै। Mala. Ayo. Ayo, makan jaka. Ayo. Bukan. Ayo. Hei, buru. मा खालामनाय जादों बेलाय? बांख्रबनाय जादों आबा। Bukan. गोथाव मोदोमथारदोंमोनलै बाबा। बेफोर बुद्धिखौ सोर फोरोंनाय नोंलाय? बेनो गावनो हाबा लानो होनना हमख्रबनो थिनदों। नंगौलै आबा, बेनो जोंखौ हमख्रबनो थिनथारदों। नोंनि आखला बाद्रायबाय। नों आंनाव थानो मोनला। ओंखार, दानो ओंखारलां, थफ्ला लानानै ओंखारलां। मालाय गोदान फफ्रानो थमले ओंखारोबा आं मालाय मा खालामनांगौ? मालायफ्रामबा गोदानखौसो बांसिन बाहायो। ओंखार नों साला, अनबाबो अनजाया बियो। आंखौबो होखारदोलै आबा। नोंखौ होखारा बाबा, नैबे नोंसिनि बाबाखौबो नों हाबा जाजासिम जोंनावनो लाखिनांगौ दे बाबा।